खुलुमबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनानो गोबाङानो कमेन्टआवहाय गोबांथा कुइसन सोंदों आरो ओमफ्राय बे कुइसननि एन्सारखौ होनो होननानैनो जों दिनैहाय बे Q&A भिडिअखौ लाबोनाय जादों आरो नोंथांमोननिसिम ना बिदिनो ओमफ्राय कुइसनखौबो डायरियाव लिरना लाबोलायदों आरो आं ना नोंथांमोननो ओमफ्राय र' मा लिरदोंमोन आङो मा कुइसनखौ फार्स्ट फोरमायग्रोनो नोंथांमोना गोबाङानो मा होनो फंबाय बिनानावमोना बा गासिबो आंनि बिदा बिबाजै बा बिमादै बिबथि बिबौ जानाय बिबै जानाय सोरबा बिखुनजो जानाय गासिबो माने मोनसे कुइसन सोंदों आरो जे मा होनो मिथुना बिमा बिफा दंना गैया बिहाव बिखुनजो दंना गैया माथो बिहाव बिखुनजोखौ देखायथारा बेफोरबायदि आरो गोबाङानो सोंदों माने बयनिबो नामखौ लाजोबनो हाला खारन गोबां मानसियानो सोंदों नालाय बे मोनसे कुइसनखौहाय जे बिहाव बिखुनजो दंना गैया बे खोथाखौहाय आरो ओंखायनो दिनै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थाबा भिडिअ देखायहोबाय थादों नालाय ओंखायनो जों दा भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो होननानै भिडिअखौ लानानै फैदों आरो ना मिथु एक्चुअली मिथुना बिदि आंना बिदि बिहाव बिखुनजो गैया आरो ओमफ्राय मिन्स मिथुना मा बाबा गैया ओमफ्राय नों बिसिबां समाव नोङो मा बाबाया गैला जादों जेनेबा बाबायाथ' दिनै 10 years बाबाय ओमफ्राय आइना 2 years जाबाय दा 2 years जाबाय ना ओमफ्राय नों नुदों आरो नोंसोर बाबाखौ सानैखौबो नुदों दाथ' नोंथांमोननिसिम क्लियार जाबाय जानो हागौ जे मिथुना बिदि मा बाबा गैला आरो ओमफ्राय मा होनो आंना बिहाव बिखुनजो बिदि गैया आरो ओमफ्राय दा जोङो न'आवहाय साब्रै जायो जोङो थानाया मिथु आं ओमफ्राय आब' बिजावजालि ओमफ्राय बिजावजालिनि फिसाला उन्दै जोंथ' नोंथांमोना भिडिअ नुबायनो थाखायो ओमफ्राय माबायाथ' बेवहाय आदायाथ' जेनेबा डिउटियावसो थायोना याव गैथ'आ आरो दा फैथ'आखै फैबा नोंथांमोननिसिम भिडिअ दिन्थिनानै होगोन आरो नोंथांमोननो ओमफ्राय गासै मिथुना आदाया साबेसे होन्दोंमोनलाय आंजों साथाम इदा थानाय जोंजों थानाय सासे ओमफ्राय खाथियाव सासे थायो ओमफ्राय सासे गुवाहाटि सब माने बेलेग बेलेग जाजोब्बाय आरो आदा आब' सासे दं बेना आरो गरायसराव हाबा जादों आब' सासेया ओमफ्राय मा होनो दा आदा सासेया बेवहाय सासेया खाथियावनो थायो आरो माने जों थाङाखै दिनैसिमबो खनसेबो मालाबा थांगोन र' नोंथांमोननो भिडिअ देखायगोन ओमफ्राय सासेया गुवाहाटियाव थायो आंबो नुफेराखै गुवाहाटियाव थानायखौ आं नुफेराखै ओमफ्राय बेयाव जों दा जों जायजों थायो बे आदा सासे दं आरो बेयाव दा ना ओमफ्राय जों बेवहाय 3 नाम्बार बेवहाय 2 नाम्बार 3 नाम्बार बेवहाय जों थायो आरो दा ज'नो आरो ओमफ्राय बे खाथियावनो न' नांजाबनाया आयंनि न' माने आंनि बिखुनजोनि बिनानाव ना बाबानि बिदानि हिन्जाव इदिसो ओमफ्राय बियो बे खाथिनि आयंना माने बाबानि हिन्जावना होनबा आं मा जागोन आइ जागोन नामा आयं सिलिं होनबालाय आङो ओमफ्राय मा होनो बेनोसै नोंथांमोना माने दिनै मिथिबाय जानो हागौ जे बिहाव बिखुनजो दंना गैया होननाया दिनै नोंथांमोनसिम क्लियार जाबाय जे गैया ओमफ्राय आरो मोनसे कुइसन सोंबावदों आरो दे र' ओमफ्राय मिन्थाना कुइसन सोंदोंहाय जेनेबा आरो सोरबा सोंदों आरो हाबा जानानै गोसोखौ माबायदि मोनखो बिदि आरो ना मोनाजाबो जे हाबा जानानै गोसोखौ माबायदि मोनदों बिदि होननानै सोंदों आरो ओमफ्राय हाबा जानानैथ' बिदि आंथ' जेबो बिदि फिल जायाखै हाबा जानाय जेनेबा आं हाबा जाबाय हाबाखौथ' जाबाय ओमफ्राय जेनेबा बिदि हाबा जादों बिदि माने डिफारेन्स फिल बिदि जेबो फैयाखै आरो आंनावहाय नोंनाव फैदों नोंनाव फैदों बिदि एसे फैदों फैनांगोन नालाय दा नङाबा आंखौ फिल फैयाखै होनबा दा सोरबा रायहरलायगोन आंखौहाय मिथिबाय ओमफ्राय आरो सोरबा सोंदों आरो गुमैखौ लाना न'आव आलासि जाहैया नामा कार्बि आंलंआव एक्सुवेलि जोंनाव दा बे कुइसननि एन्सारा गैथ'आ जों बेखौ होनो हाथ'आ ना मा बुङो जेला थाङो नोंथांमोना अट'मेटिकलि भिडिअ नुनो मोनगोन खिन्थु बे एन्सारा बे कुइसननि एन्सारा जोंनाव दा गैथ'आ आरो नोंथांमोननि थाखाय ओमफ्राय आथिं मंगल जाबाय नामा बे कुइसननि एन्साराबो जोंनाव दा गैथ'आ ना दं गुमैनाव सोर दं बेखौथ' नोंथां आगोल फंबाय बिनानावमोना मिथिखाबाय दा गुमैमोना सोर दङ ओमफ्राय
actually abo asan sangka mana gana bukan sengdeng deh asan sangka gufur mana gana actually mana gana kaya asan sangka gufur asan sangka mana gana cokin bazang nada gamiau di party setting neza cokina party ko thabani hasigan bai biau hai kita man niom niti kalam bawa nalai raisi pura amrai beko kalam kangnani nosang be asan ko gaja gufur ko kan gana dan nangthang sim so ada nangthang mun beko na mana clarification hana jabai na nama yes Pengen tanya question sebelum deh. Nentang mana nensra gaikir sal dengan nama nensudeng. Gaikir sal dengan nama nensra. Gaikir sal dengan nama. Actually besok gaikir sal lengu. Kintu mana bangsin lal sal lengu zayar, na mitu. Ampai ambil lal sal lengu macam mana actually gaikir sal lengu bah ada berat problem zay lengu zay. Ampai dah kali bawa tu nentang mana video nu baca dengan zay gaikir sal lengu baca na yang sebelum zero thang gaikir sal lengu na sebelum paling pada ha. Bemaran jalan dong, health isi problem jalan dong belum zabet ada. Kayak saling badai zaya orang habis jamre. Kayaknya pangsinan lah saling aja yang ada pangsin sungguh saling nama zaman ada sungguh saling udah fresh. Silent hari. Silent. Amre ini bijau jali habisnya, dato means kabai bijau jali satamang nana. Satam bijau jali, amre ang undisna revenu undishin. Jadi zan undishin jadi biham zan undishin jadi. Amre nengna hasbena halu nerengana rengan. Halu nerengana rengan lagi cina. Halu nato renggo. Sibur nabi halu ner, bisa kata dia pernah nabi halu ner. Kamar kita mawa dia tak gedung-gedung mana lah. Neng coba songannya jahagan sahab, nala ngan bikin tu. Saya bukan mau nengah, songan nengah dia. Arsaf dulu, ada halu ner. Kepse sigang halu nanti kata orang bahasa bisnis kelangan halu nanti. Baik. Ompay kaisi sengbo dengar na. Mana isbang basun baik ke alda zabai nama basuda zabai nama nanti dah kalau kukar sarai betul lagi men bar. Kunu mana alda zabai nama nanti sengbo ada jeng basuda zabai nama nanti seng bidi cek sudah zaki nama sudah zabai. Minta aku sengse basun lai mana mana sudah zane zai nama serba mana actually दा जों आबौआ जों थानाया जों जाय जों थायो बिसोरो माने बेयाव थायामोन एक्चुअली मा होनो क्वार्टारावसो थायोमोन आरो क्वार्टारावसो थायोमोन ना आबौआबो बिराद गोबावजों थादोंथ' बिसोरना क्वार्टारावनो ओमफ्राय क्वार्टाराव थायोमोन नालाय ओमफ्राय बे न'खौबो लुनाय जायाखैमोन ओमफ्राय क्वार्टाराव थानानै न' स'खौ लुबाय ओमफ्राय दा फैनायानो मास मोननैसो बिदिल'सो जादोंना बिसोर फैनाया मास मोनथाम बिदि जाबाय आरो बेयाव बे न'आव फैनाया ओमफ्राय बिदि फैनानैनो ओमफ्राय बिदि माने गोबां माने बुस्थुफोर बायबाय सोबाय न'फ्रावबो ओमफ्राय दा बिदिनो बांसिनानो माने किचेननि बुस्थुफोरखौ बिदि बायनाय जाथ'वाखैमोन आरो फैदोंसो नालाय बिसोरबो ओमफ्राय आरो आब'बो हारसिं समाय मोना स्कुलाव बाबुखौ दोनलांनांगौ आरो फैनांगौ ओमफ्राय बिदि बासन बाथ्रा लायनोबो बिदि बाजारफ्राव थांनो टाइम मोनाना जा एसे टाइम मोनो बेयावहाय रेस्ट लानो लुगैयो ओमफ्राय बेवाइफ्रा आदायाबोथ' गैया मालाय डिउटियाव थांफिनबाय बेबोथ' फैबा रेस्ट लानो लुगैयो ओमफ्राय आरो फैनायाबो गोदानसो फैनाय जाबाय नालाय ओंखायनो दंखायो मेरला सामान दंखायो दंनायाथ' बाखि ओमफ्राय खालि जोङो ओरैनो मा होनो गेस स्ट'भआ एसे माबा जानायखाय लायनो थांदों आरो जोङो ना माने फुरनाबो जाबायमोन नालाय ओंखायनो लायनो थांबाय ओमफ्राय सारायखौबो मोनसे भिडिअ बानायनो थाखाय नोंसोर बासिहरबाय थायो नालाय सारायाथ' अराव संनाय जायो मालाय आब' अराव संनो मोजां मोनो नालाय अराव संबाय थायो ओंखायनो साराया अराव संबा एसे गोसोम जाखायो साफाबाबोथ' आरो भिडिअआवहाय एसे लेथ्रासिन नुयो बेनिखायनो जों ओरैनो साराय लानो होननानै लाना फैदों आरो टाइम पास आरो ओमफ्राय गेसखौ लाना फैबाय स्ट'भखौहाय नोंथांमोनाथ' नुखादों बेनोसै आरो ओमफ्राय आरो नोंथांमोना आरो मा मिथिबावनो लुगैदों कमेन्टआव खालामनो हागोन नामा जों बिदिनो सम सम Q&A भिडिअ लानानै फैगोन मिथु कुछ बोलना है क्या बुंगोन मोनसे ओमफ्राय बेनोसै नोंथांमोननि सोंनायनि एन्सारा आरो मा आरो माने गोबांथा कुइसन सोंदों ओमफ्राय खायसेखौ बिदिनो रिप्लाय होजोबनो हाया मानोना मा होनो कमेन्टखौबो बिदि नायजोबनोबो हाया नालाय ना मिथु ओमफ्राय जा इम्पर्टेन्ट टपिकमोन बेखौ जों नोंथांमोननो फोरमायबाय जे बांसिनानो माने बिहाव बिखुनजोखौ देखाय बिहाव बिखुनजो दंना गैया बेमोन आरो कुइसना ओंखायनो जोङो दा कुइसननि एन्सारखौ नोंथांमोननिसिम लानानै फैबाय बेनो स' बिहाव बिखुनजो गैया मिथुना मा बाबा बिदि गैला ओमफ्राय दा जों सानै जों बेवाइमोनजों थायो ओमफ्राय नोंथांमोना जेनेका जोंखौ दा अनबोबाय थादों भिडिअखौबो सापर्ट खालामदों आसा खालामो बेबायदिनो जोंखौ अरायसम सापर्ट खालामलांबाय थागोन होननानैहाय ना मिथु दे सापर्ट खालामगोन ना
जा मिन्थावना ओमफ्राय दायो मा होनो मिस्ट्रिफोरबो दङ किचेन बानायबाय थादों नोंथांमोनाथ' ब्लगाव नुखादोंआनो जानो हागौ बेनिखायनो जोङो भिडिअखौ बांद्राय फोलावबाय थाला जा कुइसन दंमोन नोंथांमोननिसिम बे कुइसननि एन्सारखौ होबाय ओमफ्राय लासैनो नोंथांमोना ब्लगाव बिदिनो नुलांबाय थाखागोन ओमफ्राय मिथु आंखौ थाबैनो गारि फोरोंसिगोन ना गारि सोलोंनोसै मानोना हारसिंबो बेरायनो थांनांगोन बेसेबांलाय बेजों बेरायनो थांबाय थानो गारि रोंबाथाय गारिया सालायबाय लोगोफोरनाव थांनो लुगैबाथाय हारसिं सालायबाय उब्रायलांबाय नाय पाट्टानो फोरोंगोन ना ना गिगोनसो बबावबा बेराय मागोन होननानै गियो जानांगौना ओमफ्राय लोगोफोर जों बांद्राय फोलावला एसेनो दोनथ'नोसै ना दाथ' मिन्थिबायबो जानो हागौ स' कमेन्ट खालामदो खुलुमबाय ओमफ्राय नोंथांमोना मा कुइसन सोंनो गोसो जादों कमेन्टबो खालामनो हागोन आरो दाथ' मिन्थिबाय ओंखायनो जों बांद्राय भिडिअखौ फोलावबाय थाला आरो जोंनाबो मालाबा भिडिअनि गेजेरजों बा ब्लगनि गेजेरावबो जोबोद गोरोन्थि जालाङो जानो हागौ गोरोन्थि जालांबा निमाहा बिनि थाखाय खावलायबायना माने जोङो भिडिअ बानायलांबाय थानायाव बबे समाव मा गोरोन्थि जोंबो पात्ता मोना ना ओंखायनो आरो स' नोंथांमोना माबा मोनसे गोरोन्थि जाबा निमाहा होदो आरो जेरै बुंदों बिदिनो अनलांबाय थादो सापर्ट खालामलांबाय थादो ना मा बुङो दिनै एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय